News 24 Botolini, Kasi Nairi, Raja Jamani Sulu, Ilumaya Sidney Bohumai, Adenitanga, Mr. Janang, Saura Sinitakai, Uncle Lavadan, Pase, Somos the Diary, the Kubini, Bed of Dilani, Lengai, Padgiri, Abitan Monmoro, Abitan Ilumai. Then anything of Makase, the top of the Sauragan, at the Saurani, Medicine, Boro, Nigeria Japura, BTR Subtili Bagini, Makasia, Buzi Manate, or Buzi Munini, talking about you, BTR Subtili Ganam for the Popular, Bego Popular, the night, Buzi Nita, with the Goma, then the Kashmir, the big one of the two Makasepaka, Sangram Plum Cafe, from Bunkunani, in the Cafe in the night, the studio. Lawitan, Abikane, give you a sovereign initiative, Abitan to Gauni Chicken with the fair. A BTS Sukyo, Mama do, or do popular Mama. The BTS Sukti together, or opportunity with the BTR to Panai, Rai Jira Japra, Mahampur Pohazak in Nama. Is it possible to work in the country? Hello, guys. This is Borolin Distribution. Borolin Distribution, President, Kali, student organic, say 20 January, 27 January, the BTR 50, BTR 50, नाथाय बे BTR 50 नि आधाराव जेसेबांखिनि दफाफोर दङ बिनि सायाव गुवारै फरायनाय जाया हयथ' जोंनि गेजेराव माखासे इन्टेलेक्सुयेलनि गेजेराव दङब्लाबो एकदम ग्रासरुट लेभेलसिम रायजो राजासिम बे बुस्थुआ सोलिया बै बुस्थुखौनो लानानै माखासे स्क'प लादों माखासे नेगेटिभ माने सिन्था खालामनाय जायफोर बेक्ति हमना personal, gaवसोरनि political लाभालाभनि थाखाय माखासे बेखौ बेबहार खालामनायखौ BTR 50 जेबो गैया for example लामा मन्दिरारि बिथांमोना गथ'फोरनि रायजो राजानि गेजेराव मोनसे बेरग्रां जे माने मेसेज BTR 50 खालामो आरो मोनसे दाखालि मोनसे माने बिदि हाइड्रेटाव नुबाय आरो लामायाव जों BTR 50 जेबो नङा माने संबिधानिक मोनसे माबायाव बे सुक्ति जायाखै खान्थि सुक्तिल'सो जादों नाथाय जोङो बे BTR 50 6 सिडुलनि आन्दारावनो जादों बेखौ गोदानै बबेबा मोनसे संबिधाननि क्लजजों सुनानै बेखौ माने थि खालामनायनि गोनांथि गैया जिहेतु मोनसे खान्थि सुक्ति आरो मोनसे पेकेजिं सुक्ति जादों बे BTR 50 आरो बे पेकेजिं सुक्तिजोंनो जोंनि बर'फोरनि अनगायैबो जेसेबांखिनि जाति जनगोष्ठिफोर दङ बिथांमोननि जे माने थुनलाइयारि जोंनि जे राव हारिमु राङारि बे गोबां माने दिगनि जिथु निरापत्ता जिथु सुरक्षा उन्नयन बिदि माखासे माने दफाफोर नैबे पेकेजिं सुक्तियाव दङ बेनि अनगायैबो जोंनि बे BTR सुक्तियावहा माने गेदेर गेदेर माखासे फसंथानफोर दा दिनै फर एग्जाम्पल जोंनि उदालगुरियावनो NIT एग्रिकालचार इउनिभारसिटि इन्दिरा गान्धी इउनिभारसिटि ट्राइबेल इउनिभारसिटि Institute of Livelihood Management दा बिदि माखासे गेदेर गेदेर अनुष्ठानफ्रा कामरुपफोराव मेडिकेल कलेज हस्पिटाल केन्सार हस्पिटाला होननाय लोगो लोगो मोनसे अत्याधुनिक माने टाटा मेम'रियेल बायदि मोनसे अत्याधुनिक मोनसे केन्सार हस्पिटाल जादों कलकातायाव नैबे भेटेनारि कलेज हस्पिटाल दं बिनि अनगायैबो सेन्ट्रेल जि इउनिभारसिटि गौमायाव जादों बिदि गोबां गोबां फसंथानफोरा दिनै बे पेकेजिं माने बिदि सुक्ति जाबाय बे पेकेजिं सुक्तिखौ मोननो हागोन आरो बेयाव मा लाब जागोन मा लस जागोन बेखौथ' रायजो राजाया गावसोरनो मिथियो
माने बिराद गोदोर मोनसे बे सुक्तिनि गेजेराव माखासे अधिकारखौ मोननो हादों दा जोंनि जि बिटिआर सिम जेसेबांखिनि फान्डिं जागोन बे फान्डिंआ डाइरेक्ट जासिगोन सेन्ट्रेल टु डाइरेक्ट बिटिआर आरो बेनि अनगायैबो बे सुक्तिनि गेजेरजों माखासे मोड पावारखौ जों मोननो हाबाय धरिलक एसपि डिसि बिथांमोनखौ ट्रेन्सफार खालामनो हानाय बिथांमोनखौ माने सोरखौ नांगौ मा नांगौ बबेयाव मा एसपि नांगौ डिसि नांगौ बिसोरखौ माबा माने एपइन्टमेन्ट होनो हानाय बिदि माखासे क्ल'जआ बेयाव खालामनो हाबाय आरो बेनि अनगायैबो जितु फरेस्टनि जितु माने डिपार्टमेन्ट बेखौ डाइरेक्ट मोननो हानाय जाबाय आरो दंबावो जितु एससिएस माने एग्जाम जायो इ बर्डनि सानै मेम्बार जोंनिफ्राय मोननो हाबाय दा बिदि दङ बिनि अनगायैबो जोंनि बिटिआर सुक्तिनि गेजेरजों माने आप टु धेमाजिसिम माखासे एरियाखौ लानानै कमिसन बाहायखांनायनि उनाव बेखौ जोंनि बिटिआर सुक्तियाव माने इनक्लुड खालामना लानाय आरो जायफोर दिनै मोनसे बिराद माने कन्ट्रभार्सि एरिया जाय हारसा एरियाफोर बेंगल माने अनाबर' एरियाफोरखौ जोंनि बिटिआरनिफ्राय दानख'नायनि जितु बहुत दिन आन्दलन खालामगासिनो दङ जायनि गेजेराव जोंनि बर' आरो अबर' मोननै फेक्सना बिराद माने रोखायै नुजादोंमोन आरो बे बुस्थुखौनो फोजोबनो थाखाय दिनै माने अनाबर' जिल्ला गामि दङ माने सीमा माने ओनसोलाव बे अनाबर' गामिफोरखौ दानख'नायनि बेबस्था दं बे कमिसन बिथांमोना माब्लाबा ओरैखौ बुंबावदों जे सिगाङाव जिखिनि एरिया थाबाय बे एरियाखौनो आंखौ दानख'बावनायसो जादों होननानै बुंबाय थादों एरियाया दङबा बिदि इनक्लुडबो खालामनाय जादों बेखौ जुदि माइनास खालामनाय जादोंबा बेखौ दानख'नाय जादोंबा बेखौ सुसुनायबो जादों दा बे मोनसे माखासे इन्टारनेल बाथ्राफोरखौथ' बुंजोबनो हाया दिनै पाब्लिकनि गेजेराव दा बिदि माखासे कारन दङ जाय बुस्थुखौ दोनबा जोंनि गेजेराव दावराव जाबाय थायो जोंनि माखासे कमिउनिटिनि गेजेराव गेप जाबाय थायो कमिउनिकेसन गेप माने भुल बुदाबुदि जालायबाय थायो जायनि जाहोनाव आन्दलन जायो अशान्ति जायो बेखौ दामनायनि गेजेरजों जुदि मोनसे सान्ति फैयोबा उन्नयना जुदि खालामनायाव जुदि इजि जायोबा बेखौ खालामनाया मोजां आरो बेखौ कमिसना बेखौ दायित्व लागोन कमिसन बाहायखांनायनि उनाव बे बुस्थुआ नायनानै थि खालामगोन बेराफारसेथिं नायबाय नामा जे क'क्राझाराव जेसेबांखिनि माने फसंथानफोर थानानै बे थायैनि थाखायनो बिटिआरआव जेबो गैया होननानै बुंदों नामा जोंथ' नुबाय दिनै माने गोबां बिटिसिनि जि मोनब्रै जिल्ला बे जिल्लायाव जेनेबा दायो माखासे फसंथानफोरा गोसारजोब्बाय दा गोसारनाय थाखाय हयथ' क'क्राझाराव बेबायदि माखासे माबाया थायाखै दा बेनि थाखायनो बेबायदि माने हयथ' बे बुस्थुआ जाबाय मा साफा सानैनि माने ब्रेनाव हयथ' बे बुस्थुआ दङ नाथाय एजेन्टखौ जों नायनो थाङोब्ला जोङो जौगानायखौ नायोबा बिटिसिआ मानो सुक्ति जादों नट अनलि क'क्राझारनि थाखाय बिएससिआबो नट अनलि क'क्राझारनि थाखाय नङामोन बिटिसिआबो नङामोन दा बिटिआरबो नङा दा बिटिसि बे समाव माने बिटिसि सुक्तिनि समावहा क'क्राझाराव मेक्सिमाम गोदोर फसंथानफोर दङमोन आरो बेयाव माखासे जिहेतु राजधानि हिसाबै माने जोंनि केपिटेल हिसाबै बेखौ साजायनायाव जोंहा खुनु आपत्ति गैयामोन नाथाय माखासे टेकनिकेल असुबिदाबो दङ मोनसे माने नैबे जुदि धेमाजियाव जुदि धेमाजिखौसो जुदि जोङो सुना लायोबा बे धेमाजिनिफ्राय क'क्राझार माबासिम थांनाया एमा सहज बाथ्रा नङा दा बेनिखायनो बे राजधानियाथ' क'क्राझारावनो थासिगोन माखासे फसंथानाबो सिगांनिफ्राय दंखायो हेड अफिसफोर दङ बेखौथ' थिखांना लानायनि बाथ्रा नंला नाथाय जिथु माने इनस्टिटिउटफोर जिथु माने गोदो फसंथानफोर दं बेखौ माने बिभिन्न जायगायाव बेखौ माने डिसेन्ट्रेलाइज खालामनाय जादों दा बेनो खालामनाय जादों जाहाथे बयबो माने समानै जाहाथे जौगानो हायो बे बुस्थुखौ खालामनाय जादों दिनै बेखौ सोरबा माने बेक्तिगत भाबे बा ओनसोलारि माने रिजनेलिटि मोनसे फिलिंस लानानै जुदि बेखौ सोरबा अबजेक्सन खालामनोबा बे पार्सनेल मेटार जागोन बे जोंनि संगठननि बा जोंनि दलनि बे माने सिन्ताधारा नङा दा बेखौ जों बे समाव जोङो मोनसे ब्रेक लादों दा ब्रेकनि उनाव जों फैफिनगोन दा गोबां बाथ्रा जों सावरायबाय थागोन जों दङ दायो मनमहन बर' बिथां दा बेखायनो दसे सम ब्रेक लादों
फैफिनबाय जोंजों दं दायो जोंनि समाज सिबियारि लोगोसे डिजिटेलनि बेळगाव जिल्ला इउपिपिएलनि लेङाइ आफादगिरि बिथांमोन दं जों सावरायबाय थादों बिटिआर सुक्तिनि माखासे दफाफोरनि बागै दा बे नोंथाङा बुंदोंमोन जे जिखिनि दफा माने डिसेन्ट्रेलाइजेसनखौ खालामनायनि खोथा दा बे बेलायाव माखासे दंबावो बेनि बागै बेनो माने थांनाय समफोराव बिपिएफआ 15 बोसोर सासन खालामनाय दा बे सासननि रायजो राजाफ्रा दिनै बुंगोन मा मोनदों मा मोनदों बिखेखै माने बिटिसि सुक्तिनि गेजेरजों जेसेबांखिनि दफाफोर दङ बे दफाफोरखौ माने आखरे आखरे पालन खालामनायनि बेखौ जाफुंसार होनायनि बिसोर फेलार जादों बेनि जाहोना मोनसेल' माने बिसोर पावारखौ मोनसे जायगायाव हमस्लाबनानै दङ बे पावारखौ बिसोरमोना माने डिसेन्ट्रेलाइज खालामनो हागोन बे डिसेन्ट्रेलाइज खालामैनि थाखायनो जोंनि एरियाफोरा जेबो जौगायाखै साफा सानै मानसिया माने बिनि बिटिसिनि जेसेबांखिनि थाखा फैदोंमोन रां रुपा फैदोंमोन गासैबो जाफुंहोनो हायाखै दा खिन्थु नैबे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जितु मोनसे संबिजितनि माने 280 जि संबिजितनि माने दफा दं बेखौ आर्टिकल जौसुनाय जादों आरो बिनि गेजेरजों बेखौनो बुंनाय जादों जे बिनि पावार एन्ड फांसना बिनि खेमताया माने साधारन रायजो राजाफोरनो रानना होनायनि बेबस्था दङ जेनेबा डिस्ट्रिक्ट काउन्सिल जागोन रिजनेल काउन्सिल जागोन बिनि उनाव भिलेज काउन्सिल जागोन आरो बे भिलेज काउन्सिलाव मा जागोन इलेक्सन जागोन दिनै 15 बोसोराव नाथाय बिसोर 15 बोसोर बिपिएफ गभर्नमेन्टआ भिलेज काउन्सिलनि इलेक्सनखौ बिसोर खालामाखै जा चेयारमेनखौ बिसोर माने गावसोरनि पसन्द मथे माने न' सिङाव माने जौ जुवा माने जौ बेदर जानानै लोंनानै बिसोरो रिलिज खालामनानै बिथांमोना माने चेयारमेन सिलेक्ट खालामनानै मेम्बार सिलेक्ट खालामदों आरो ओरैबायदि माने इनमिसियर माने अशिक्षित मानसिफोरखौ मेम्बार आरो चेयारमेन बानायदोंमोन जायनि जाहोनाव कुनु प्रत्येक गामिनि जौगानायावहा बिथांमोना माने आखाय होनो हायाखै नलेजानो गैया लेक अफ नलेज ना जायखौ बुङो बेबायदि मानसिफोरखौ माने चेयारमेन बानायदों बेबायदि मानसिखौ माने मावो कुनुदिन सामाजिक भावे दायबद्धता गैयामोन बिसोर मानसिया कुनुदिन सामाजिक दायबद्धता लायामोन रेसपन्सिबिलिटि गैयामोन बेबायदि मानसिफोरखौ बिसोर चेयारमेन नैबे बानायो बेनिखायनो जौगाया दा नैबे पावार एन्ड फांसनखौ माने 280 जि माने क्लज दङ माने आर्टिकलनि माबा दङ बेयाव लिरनाय दङ मा जे भिलेज काउन्सिलनि इलेक्सना जाथारनांगोन आरो बे भिलेज काउन्सिलाव चेयारमेन सासे थागोन बेनिफ्राय माखासे मेम्बार थागोन आरो बेनि अनगायैबो गभर्नमेन्टनिफ्राय सासे माने सेक्रेटारि बा एकाउन्टेन्ट बेयाव थागोन माने मनिटरिं खालामनो थाखाय माखासे स्किमफोर दा बेयाव आरो मोनसे खोथा दङ बेयाव जे बे भिलेज काउन्सिलाव मटामटि 35टा डिपार्टमेन्टनि खामानिया बिथांमोना दांनो मोनदों फिसा फिनला जेसेबांनि फिसा फिसा माने स्किमफोर दङ फोरोंगिरि सोसननांगौ इरिगेसन माइनर इरिगेसन सिस्टेम बानायनांगौ बिदिनो फिसा फिसा रडफोरखौ बानायनांगौ बेनिफ्राय एग्रिकालचारनि माखासे सिस्टेमफोरखौ बानायनांगौ फिसारिनि बिदि माने गोबां माने डिपार्टमेन्टफोरखौ बिथांमोना नायनो माने दायित्व लानो मोनदों आरो दा बेखौ माने इलेक्सन जाखांनायनि उनावहा बे चेयारमेन जाबाय मेम्बारफोर जाबाय मेम्बारफोरा रायजोनि पसन्द मथे बिथांमोना माने सायख'ना लानो हागोन चेयारमेनखौ आरो मोनसे अधिकार होनाय जादों गोबां माने जिथु जाति जनगोष्ठीफोर दं बयनोबो समान अधिकारखौ बेयाव लिरनाय दङ आरो बेखौ होनाय जादों आरो जों मोनसे मडेलिटि तैयार खालामदों इउपिपिएलआ जे जाहाथे प्रत्येकटा जाति जनगोष्ठीया समान भावे माने दावगालांनो हायो आवगायलांनो हायो बेनि थाखाय मोनसे मा खालामनाय जादों आदिबासी एरियायाव आदिबासीयानो चेयारमेन जानो मोननांगोन राभा एरियायाव राभाया चेयारमेन जानो मोननांगोन बर' एरियाफ्राव बर'फोरानो चेयारमेन जानो मोननांगोन बेंगलि एरियाफ्राव बेंगलियानो चेयारमेन जानो मोननांगोन माइनरिटि एरियायाव माइनरिटियानो चेयारमेन जानो मोननांगोन बिदि मोनसे सिस्टेमखौ जों बानायना लादों आरो बेबायदिखौ बेबायदि जुदि जायोबा तारमाने जि दावराव दावसिनि गोसो बेफोर माने जाया आरो मोनसे माने खामानि माने मोनसे मडेल तैयार खालामनाय जादों जोंनि
सासन बेबस्थायाव जाहाथे कोनो पयथि रावखौबो जाहाथे गारना दोननो हाया आरो मोनसे जातीय संगठनाव मोनसे समाव लोब्बा दङ जोंहा माखासे डिमान्ड दिखांदोंमोन गभर्नमेन्टनि सायाव जोंनि हारिमु हारि माहारिनि जिथु हारिमु थुनलाइ राङारि सामाजिक माने राजखान्थियारि बिभिन्न अधिकारफोरखौ जों लानानै जोङो डिमान्ड माखासे दङमोन आरो बेफोरखो जाफुंसार होनायावहा मा खालामदों प्रत्येक जाति जनगोष्ठीनि एगेन्स्टआव मोनसे बर्ड दानायनि जोङो मोनसे प्रस्ताब लानाय जागोन बर्ड दानाय जागोन बे बर्डआव मा खालामगोन बै जाति जनगोष्ठीफोरनि जि माने सोलोंथायारिनो होन माने साहित्य माने बे थुनलाइयारि बेनिफ्राय राङारि माखासे डेभेलपमेन्टनि खामानिफोरखौ बे बर्डआ खामानि मावनो मोनगोन बिसोरनि जि माने मा होनना बुङो भाषा साहित्य कला कृष्टि बेफोरखौ माने संरक्षण खालामनाय माने प्रिजार्भ खालामनाय बिनि सायाव माने रिसार्च खालामनाय आरो बेखौ डेभेलप खालामनायनि थाखाय मोनसे बर्डनो 1 करोड़निफ्राय 5 करोड़ थाखासिम बेफोर माने आर्थिक साहाय्य होनाय जागोन फान्डिं खालामनाय जागोन दा जाहाथे बिथांमोना बे गावनि हारिमु गावनि थुनलाइ गावनि भाषाफोरखौ लानानै गावनि रावखौ लानानै जाहाथे आन्दलन खालामनो गोनां जाया मोनसे माने बेले बेजे जाहाथे माने जोंनि सासन बेबस्था समाव जाहाथे जाया बिदि अखान्थि जाहाथे रावबो थांनो मोना बेखौ बेबस्था लानाय जादों दा बेनि अनगायैनो जोंनि लाइमोनफोरखौ जेसेबांखिनि आनएमप्लयमेन्ट लाइमोन दङ विभिन्न सेक्टराव बिथांमोनखौ माने एंगेज खालामनायनि माखासे पलिसि लानाय जादों माखासे प्रजेक्टफोर लानाय जादों माखासे पलिसिफोर लानाय जादों आरो बेखौ सेन्ट्रेल फान्डिं दङ नाबार्डनि दङ विश्व बेंकनिफ्राय दङ स्टेट फान्डिं दङ ट्राइबेल डेभेलपमेन्टनि फान्ड दङ वेलफेयार डेभेलपमेन्टनि फान्ड दङ विभिन्न फान्डफोरखौ बेयाव एंगेज खालामना होनाय जादों बेखौ माने बर्डफोरा दायित्व लागोन जोंनि माखासे सेलफोरा दायित्व लागोन माइनरिटि सेल दङ फार्मार सेल थागोन एमप्लयमेन्ट सेल थागोन बिदि माखासे सेलफ्रा बिदि माने थखा एक्सट्रा माने दायित्व लागोन आरो दा बिदि माखासे मडेलिटिस बानायनाय जादों जाहाथे माने एकदम बे 5 बोसोरनि गेजेराव जोंनि बर'फ्रा आरो बेयाव बिनि लोगोआव थानाय जेसेबांखिनि जाति जनगोष्ठीफोर दं जाहाथे खेबसेयाव लागि माने गासैखौबो माने जौगाहोनो हायो बे बेबस्थाखौ खालामनाय जादों आरो बे खालामनो हायैनि कुनु माने मिनिं गैया खोथा गैया जुक्ति गैया बेखौ खालामनो हागोन कारण सेन्ट्रेलनिफ्राय जेसेबांखि फान्ड फैगोन स्टेटनिफ्राय जेसेबांखि फान्ड फैगोन बे माखासेया थागोन आरो बेनि अनगायैबो मोनसे खौरां रायलायनाय जादों जोंनि इउपिपिएलनि मानगोनां आफादगिरि बिथां प्रमद बिथाङा मोनसे खोथा रायलायदों स्टेट गभर्नमेन्टजों आरो बे मोनसेखौ बाथ्राबो होदों खोथाबो होदों जे डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सर्बानन्द सोनोवाल बिथांमोनाबो मोनसे बाथ्रा होदों जे बिटिआर ओनसोलाव एकमात्र माने इंडस्ट्री डेभेलपमेन्टनि केवल इंडस्ट्री डेभेलपमेन्टनि थाखाय 10,000 करोड़ टाकानि मोनसे फान्डिं खालामनायनि बाथ्रा बुंदों आरो बे बुस्थुआ जानाय लोगो लोगो इंडस्ट्री माने सिटिं जानाय लोगो लोगो जोंनि बे जेसेबांखिनि लाइमोनफोर बेकार मानसिफ्रा आनएमप्लयडफ्रा बाहेरायाव थांदों बिसोर गुबुन गुबुन स्टेटआव थांनाय मानसिफ्रा नैबे निजेनि जायगायाव न'आवनो थानानै माखासे सेटेलमेन्टखौ मोनगोन आरो दा बेनिखायनो जोङो सानदों बे बिटिआर सुक्तियाव बिदि माखासे दफाफोर दङ बिथांमोननि साखरि बाखरि बिथांमोननि बे डिफेन्सआव सोनाय मानाय बाथ्राफोर दङ प्रत्येकटा सुबानिफ्राय प्रत्येकटा गामिनिफ्राय साफा सानै बा जेसेबांखिनि क्वालिफाइड गथ'फोर दङ गासैबो जाहाथे एंगेजमेन्ट जानो हायो बिनि बेबस्थाया बेयाव दं आरो जोङो दाथियै बुंनो हायो माने बिराद माने हार्डलि बुंनो हायो जे जों बेखौ मावनो हागोन खारन जोंनि थांनाय 15 बोसोराव जों नुबाय जोंखौ जाय नेतृत्व होबोदों बे नेतृत्व होनाय मानसिफ्रा माखासे माने दिगाव कुनु नलेज गैयामोन आरो जों उदाहरन हिसाबै नायनांगोन जोंनि एरियायावनो माखासे इएम दङ एमएलए दङ एमसिएलए दङ नाथाय बिथांमोना नांगौ बायदि मानसिफोरखौ एंगेज खालामनो हायाखिसै नांगौ बायदि जोंनि ओनसोलाव फसंथानफोरखौ माने लाबोनानै माने फज'नो हायाखिसै बिदि आरो जों गोबां खोथाफोर सावरायगोन दसे सम जोङो आरो बिरति लानि
फिन फैफिनदों जों सावरायबाय थादों बिटिआरनि दफाफोरखौ बेयाव थानाय माखासे सुजुग सुबिदानि बागै बेखायनो जों दोनथ'फायो नैबे समाव बिथां मनमहन बर' बिथाङा बिटिआरनि माखासे दफाफोरनि बागै बुंगासिनो दङ जों नुबाय बिटिआराव जेनेबा माखासे माने इन्डास्ट्रिनि फसंनायनि जिहेतु नोंथाङा बुंदों हायो दा बेफोरखौ जुदि फज'नो हायोबा जोंनि ओनसोलाव बे थानाय जिथु बेकार जेंना बे बेकार जेंनाफ्राबो माने फोजोबनो हागोन खिन्थु थांनाय समाव माखासे सुबिदाफोर दंमोन नाथाय बिथांमोना खामाखौ बुंबाय बेखायनो नैबे एग्रिकालचार सेक्टराव माबायदि स्कप दङ बेनि बागै दा एग्रिकालचारनि बाथ्रा बुङोबा मतामति डाइरेक्टलि फार्मिं सिस्टेमाव आङो 2009 निफ्राय इनभल्भ दं दिनैसिम आरो माखासे ससाइटि दानानै एग्रिकालचार सेक्टराव डेभेलप खालामनायनि थाखाय जोङो नाजागासिनो दं एग्रिकालचार सेक्टरानो मेन सेक्टर जाय सेक्टराव लाख लाख मानसिफोरखौ जोङो एंगेज खालामनांगौ आरो बेनि गेजेरजोंनो जोंनि जेसेबांखिनि माने जिडिपिआनो होन जोंनि राङारि जेसेबांखिनि बेबस्था दङ आर्थिक जिथु बेबस्था बे बेबस्थाखौ डेभेलप खालामनो हायो आंथ' माने बिराद हाइलि माने कनफिडेन्स बिश्वास दङ जे एग्रिकालचार सेक्टराव जुदि माने मेक्सिमाम फान्ड जुदि बेखौ जुदि इनभेस्ट खालामनो हायोबा आरो प्रजेक्ट लायोबा माने विश्वनि मादावनो मोनसे बिराद माने गुरुत्वपूर्ण जायगा हिसाबै जोङो सिनायथि होनो हागोन थारमाने नैबे एग्रिकालचार सेक्टराव जोंनि हर्टिकालचार एग्रिकालचार फिसारि गटारि पिगारि डायरी माने पोल्ट्री विभिन्न माने सेक्टराव सेंग्राफोरखौ बेयाव इनभेस्ट खालामनो हायो खालि डिजाइन बानायनांगोन मोनसे प्लानिं नांगोन डिजाइन नांगोन आरो मोनसे भिजन नांगोन जे बे भिजनजों थांनानै माने माबायदि प्लेनिं खालामनानै माबायदि डिजाइन खालामनानै मानसिफोरखौ फज'नो आरो गभर्नमेन्टनि जेसेबांखिनि फेसिलिटिस दङ बे फेसिलिटिसखौ 100% जुदि इउटिलाइज जायोबा होमबानिया जोंनि ओनसोलाव सासेबो बेकार मानसि थानाय नङा दा बेनिखायनो आं रिक्वेस्ट खालामगोन मेक्सिमाम एग्रिकालचारनि फान्डा गिदिंना थाङो दा करोड़ थाखा बाहायनो हायैनि गिदिंना थाङो आरो बिदिनो माखासे डिपार्टमेन्टफोरावबो माखासे माने फान्डफ्रा गिदिंना थाङो माने इउटिलाइज खालामनो हाया दा बेनिखायनो माखासे जोंनि नैबे इउपिपिएल दोलोनि जितु मडेलिटिस जों एक्सट्रा तैयार खालामदों बे मडेलिटिसआव माखासे गोदोर प्लेनिंफोरखौ जों माने खालामनाय जादों आरो बे प्लेनिंनि गेजेरजों प्रत्येकटु जाति जनगोष्ठीनि मानसिफोरखौनो लाफानानै खालामो आरो गासैखौबो जाहाथे जों एंगेज खालामजोबनो हायो जेसेबांखिनि बेकार मानसिफोर दङ जेसेबांखिनि माने मावथिफोर दङ बिथांमोनखौ जाहाथे जोङो विभिन्न सेक्टराव एंगेज खालामनो हायो बे बेबस्थाखौ माने मोनसे मडेल तैयार खालामनाय जादों दा नैबे एग्रिकालचारनि बेलायाव जोङो फार्मारफोरखौ माने गथा खालामनांसिगोन इउनिफिकेसन खालामनांगोन इउनिफिकेसन खालामबासो जोंनि फार्मारनि जितु एग्रिकालचार माने बिभाग बेखौ डेभेलपमेन्ट खालामनो हागोन जौगानो हागोन दा नैबे गुबुनाव जों नुनो मोन्दों जोंनि आसामनि बाहेराव माखासे एफपिअफोर दानानै बे एफपिअनि गेजेरजोंनो गभर्नमेन्टनिफ्राय माने करोड़ थाखा फान्ड लाबोनानै फार्मार प्रडिउसार अर्गेनाइजेसन बे एफपिअ दानानै मा खालामदों कोटि थाखा गभर्नमेन्टनि फान्ड लाबोनानै बिसोरो बिराद जौगादों आरो दा एफपिअ ना बुंनाय लोगो मा जायो एफपिअआ गभर्नमेन्टनि सायाव गभर्नमेन्टनि खाथियाव जे रेजिस्ट्रेसन जागोन बे रेजिस्ट्रेसन जाखांनायनि उनावहा एफपिअनिसिम माने करोड़ थाखानि फान्ड होयो दा फर एग्जाम्पल जोङो थांनाय 2016-17 मोनसे एफपिअ दानानै जोङो बेखौ एफपिसिएल खालामबाय थारमाने फार्मार प्रडिउसार कम्पानि खालामबाय आबाद एग्र' फार्मार प्रडिउसार कम्पानि आरो बे आबाद एग्र' फार्मार प्रडिउसार कम्पानिया माखासे फार्मारफोरखौ लाफानानै 700 जन फार्मारफोरखौ लाफानानै जों मा खालामबाय बिसोरखौ शेयार हल्डार बनायनो आरो बे शेयार हल्डार बनायखांनानै मा जाबाय गभर्नमेन्टनियाव नारसिननायावहा जोङो स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय सेन्ट्रेल फान्ड होयो नाथाय स्टेट गभर्नमेन्टआ जिहेतु स्टेट गभर्नमेन्टनि आन्दाराव दङ बे स्टेट गभर्नमेन्टआ जों नारसिननायाव जोंनो 3 बोसोरनि थाखाय 8 करोड़ थाखानि मोनसे एमओबिसिडि मोनसे स्किम होबाय आरो बे एमओबिसिडि स्किमनि आन्दारावनो मोनसे आरो गोदान कम्पानि
मोनसे रेजिस्ट्रेसन खालामनांगौ माने भेरगाव एग्र' अर्गेनिक प्रडिउसार कम्पानि थ' बेनि गेजेरजों फार्मारफोरखौ नैबे डकुमेन्टारिनि जेसेबांखि खामानि दा सोलिगासिनो दङ डकुमेन्टसनि खामानि क्लियार जानाय लोगो लोगो जोङो फिल्डआव खामानिखौ मावसिगोन हाखौ दिन्थिनो 3 बोसोराव बाहायजोबनांगौ बेनि गेजेरजों एडभकेसि दङ बे जिथु मिशन अर्गेनिक भेलु चेन डेभेलपमेन्ट बेनि गेजेरजों थारमाने जोंनि हाखौ जों जुदि अर्गेनिक खालामनानै सार्टिफिकेसन लाबोनो हायोब्ला बेखौ अब्लानो जों फरायथ' माने माखासे एक्सपर्ट खालामनो हागौ माखासे बुस्थुखौ एक्सपर्ट खालामनो बेजों माने एमप्लयमेन्ट एरियायाव जागोन बहुत माने आनएमप्लयमेन्टफोरा माने एमप्लय होनो हागोन आरो दा नैबेबो नामा बे हमना ला प्रमद बर'आ जिथु मोनसे माने बिराद माने बांसावबाय मानसिफोरा प्रमद बर'आ माने दाखौ दं माबा जाथ'दों बेथ' मोनसे कम्पानिसिमबो बिथांमोननिया जाबाय मा मफंगा होननानै मोनसे कम्पानि दङ बिसोर फार्मार प्रडिउसार कम्पानि बे फार्मार प्रडिउसार कम्पानिनि माबायाव मोनसे अमा फार्म बिथांमोना लादों बिराद गेदेर मोनसे अमा फार्म बे मडेल आरो माने बे मडेल अमा फार्मजों बिदिनो फार्मारफोरखौ लाफानानै बिथांमोना बे अमाफोरखौ सोलिदों आरो बेयाव जाफ्लायनायनिथ' बाथ्रा नंला माने मेक्सिमाम रां गावनिफ्रायसो बिसोर बाहायनो गोनां जादों माखासे टिमा बाहायनो गोनां जादों माने माखासे माने सिस्टेम गैयैनि थाखाय परिचालनानि एसे भुलनि थाखाय माने एक्सपार्ट मानसि गैयैनि थाखाय मालाबा बिसोरनि माने माबाया फेलें जानो हमदों नाथाय बिथांमोना हमस्लाबना लाखिनानै दाबो कम्पिउटार सोलिगासिनो दं आरो बेनि गेजेरजों माखासे फार्मारा बहुद डेभेलप जादों आरो बेबायदिनो मोनसे पलिसि लानाय जादों मोनसे मडेल तैयार खालामनाय जादों सारा बिटिआर ओनसोलाव बेबायदि मडेल फार्म 100 बा 200 गामि जोङो मडेल फार्म बनायगोन गभर्नमेन्टनि माने फान्डिं बिदि मडेल फार्म बनायगोन आरो बेनिफ्राय फिसा लेभेलाव जोङो माखासे प्रजेक्ट लानाय जागोन माने मोनसे न'खरा ट्रेडिसनेलि जोङो जिहेतु अमा फिसियो बर'फोरा ट्रेडिसनेलि अमा फिसियो बेनिखाय बर'फोरखौ जौगानो थाखाय जोङो मोनसे अमानि बिराद गोदो मोनसे प्रजेक्ट लानाय जादों फिसा लेभेलाव जाहाथे मोनसे न'खरा न'आवनो थानानै खामानि मावनानै जाहाथे 10-15 हाजार थाखा खामायनो हायो बिदि माखासे फिसा लेभेलाव मोनसे मडेल बनायनाय जादों अमा फार्मनि जेनेबा प्रत्येक मासाव जाहाथे मानै माथाम करि अमा फाननानै बे न'खरा माने मोनसे बिराद मोजां सोलिनो हानाय बे बेब'स्थाखौ खालामनाय जादों अलरेडि आं मथा-मथि प्रजेक्ट बानायदों 100 जननि प्रजेक्ट माने परीक्षामूलक भावे आं बनायदों आरो बेनि गेजेरजों माने 100 जन मोजां फार्मारफोर एक्जिस्टिं थानाय फार्मारफोर साइन्टिफिकेलि जिहेतु ट्रेडिसनेलि दङबाबो बेखौ कमार्शियेल लेभेलाव लांनानै बेखौ साइन्टिफिकेलि कमार्शियेल लेभेलाव लांनानै बेखौ माने रां खामायनानै मोनसे बेब'स्थाखौ दा बेबायदिनो थिग बिदिनो बाखि गुबुन हारिफोरनि थाखायबो माने गावसोरा ट्रेडिसनेलि मा दङ बेखौ एसे कमार्शियेल लेभेलाव डेभेलप खालामनानै बेखौ जों लांनो नाजादों आरो दा बेयाव माने सोरखौबा गासैखौबो साकरि होजोबगोन मा होजोबगोन बेखौ बाथ्राखौ बुंनो सानाखै जोङो जाय जेराव मावबाय थादों बेयावनो बेखौ एसे कमार्शियेल लेभेलाव माने बा एसे गोजौ लेभेलाव लांनो थाखाय जोङो ट्रेन खालामनानै बेखौ माने कमार्शियेल लेभेलाव लांगोन आरो बिदिनो सेंग्रा लाइमोनफोरखौ जोङो माने एंगेज खालामनो नाजादों आरो बे हांसो फार्म जोङो मोनसे मडेल बानायनाय जादों पल्ट्रि लकेल माने दाउनि मोनसे माने माबा बनायनाय जादों बेयाव जाहाथे प्रत्येकटा सेक्टराव जाहाथे माने मानसिफ्रा एंगेज जानो हायो जोंनि गामियाव मोनसे दा एसे स्टार्ट खालामदों जोङो मानसिफोरखौ एंगेज खालामनो थाखाय जे फार्स्ट माने एग्रिकालसाराव जोङो मोनसे टिम बानायनाय जादों बे टिम बानायनानै केभिके उदालगुरि केभिकेनिफ्राय जोंखौ जथेस्थ' हेल्प खालामदों हालदै खेथि खालामनाय आलु खेथि खालामनायनिफ्राय केभिकेनिफ्राय जथेस्थ'खिनि हेल्प खालामदों बेनिफ्राय बेसर खेथि खालामनाय बिदि माखासे माबायाव केभिकेआबो हेल्प खालामदों आरो बेबायदिनो मोनसे टिमा मावगासिनो दङ दा बे लेभेलाव थागोन बेनि अनगायैबो गामियाव सोर लाइमोनफ्रा बेकार दङ सोरबा माने स्कुल गारनाय दङ मेट्रिक आन्डार मेट्रिक दङ हायार सेकेन्डारि फेल दङ बिदि माखासे सेंग्राफोरखौ माने एसे गोनो गोथो दोस्लायस्लाय बिसोरखौ माखासे बिदि फिसा लेभेलाव बिसोरखौ एंगेज खालामनाय जायो ससाइटि मोनसे दानाय जादों जे साबा बा 10 जन मोनसे ग्रुप बानायनानै सोरखौबा अमा फिसिनो होबाय मोनसे फार्म खुलिना होबाय सोरखौबा पल्ट्रिनि मोनसे फार्म खुलिना होबाय सोरखौबा माने हांसोनि सोरबा माने
माना नौसौनि बिदि माखासे माने बेलेग सेक्टराव बिथांमोनखौ मा खालामगोन आरोखि बेनिखायनो नैबे इउपिपिनि जिथु मट' वान भट वान चान्स वान जब बे नामा बे तारमाने मानसिफ्रा बुजियाखै जब होनना बुंनाय लोगो लोगो गभर्नमेन्ट साख्रि ना होनना लादों जों मोनसे भट होनाय लोगो लोगो मोनसे परिबर्तन जागोन आरो परिबर्तननि थाखायनो जों भटखौ होनांगौ जे सोरबा सासे मानसिखौ इउपिपिएलखौ देरहानो नङा सोरखौबा फेजेननो नङा जों मोनसे परिबर्तननि थाखाय इउपिपिएलखौ भट होनांगौ जों बेखौसो बुंदों थारमाने इउपिपिएलखौ क्षमता दखल खालामनो थाखाय राजनिति खालामनो थाखाय भट होनो दरकार गैया जे इउपिपिएल होनाय लोगो लोगो मोनसे परिबर्तना फैगोन आरो परिबर्तना फैनाय लोगो लोगो मोनसे कर्म संस्थापन मोनगोन आरो बे मोनसे बेस लानानैसो जों खामानिखौ मावदों दिनै प्रमद बर' बिथाङा गले गले बुंबाय थादों आं क्षमता दखलनि थाखाय जों आं माने राजनितियाव हाबाखै बिथिङा हाबदों मा जे आं खामानि मावनोसो राजनितियाव हाबदों खारन एकदम माने बे दैयाव गब्र'ना थानाय मानसिखौ थिखांनो थाखाय आंबोथ' दैयाव माबाना थांनानै थिखांनो हाया बेखौ बबेयावबा मोनसे नावआव माने माबायाव गाखोनानैसो बेखौ थिखांनांगोन नङा होमबा दा बेनिखायनो जोङो बै इउपिपिएलनि नावआव गाखोनानै बै गब्र'ना थानाय मानसिफोरखौ एसे थिखांनो थाखाय जोङो माने मोनसे प्लेटफर्म नागिरदों आरो बेनि थाखायनो मोनसे भट मोनसे सेन्स आरो मोनसे जब हयथ' रायजो राजाफ्रा मिथिबाय जानो हागौ जे बिटिसिखौ दाननानै बिटिआर होनाय लोगो लोगो मा ओंथि हाबनानै दङ बेनि बागै हयथ' रायजोफ्रा मिथिबाय नायगिरि बिथांमोना मिथिबाय दा बेनिखायनो जोंबो खावलायदों जे फैबाय थानाय समाव जाहाथे बिटिआरनि जे गुवार ओंथि बे ओंथिखौ जोंनि गासै बर' रायजो राजाफ्रा बुजिनो नाजागोन दा बेखायनो जोंबो खावलायदों दा जोंनि जे सावरायनाय बे सावरायथुनखौ जोङो बारा माने जोंनि समावबो थुंगिना फैबाय दा बेखायनो जोङो उननि समाव आरो गोबां बाथ्राफोरखौ जोङो नोंथांमोननो रायजो राजाफोरनि सिगाङाव मिथिहोनो थाखाय जोङो नाजागोन दा बेनिखायनो दिनैनि जि बिटिआरनि माखासे दफाफोरजों लोगोसे बिटिआरनि जि जानो गोनां बा सुबिदा खाबुफोर बेनि बागै जोङो माखासे बाथ्राफोरखौ सावरायगोन दा बेनिखायनो नोंथाङा जोङो गोबां बेस्थ'तानि गेजेरजोंबाबो जोंनि स्टुडिअ'आव फैनानै एसे सम होनायनि थाखाय जोङो बड'लेण्ड निउस 24 बड'लेण्डनिफ्राय साबायखर बावहरदों आरो दिनैनि जि सावरायगोन बे सावरायथिखौ